बे समाव आं प्राइम 24 हेडलाइन्सआव अरुण ब्रह्म बे समाव आं दंफैयो आसामनि सिङाव थानाय गुवाहाटी मुलुगसोलोंसालि बे मुलुगसोलोंसालिनि जिहेथु फरायसाफोरजों जोङो माखासे लोगो हमथादों बेयाव बे समाव बर' फरायसा जिहेतु बे मुलुगसोलोंसालिनि जिहेतु फरायसाफोरनि सायाव माखासे जों बाथ्रा मिथिनानै लानो बिथांमोना बे समाव बे फरायसालियाव बबे जायगानिफ्राय आरो बिथांमोना मा फरायबाय दं आरो बिनि सायाव जोङो मिथिनो सानदों आरो बे मुलुगसोलोंसालिनि थासारिफ्रा माबायदि बिनि सायाव जोङो बिथांमोननि जिहेतु फरायफुबाय थानाय बिथांमोननि सायाव जोङो बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनानै लानो सानदों गिबियाव जोङो बिथांमोनखौ जोंनि प्राइम 24 हेडलाइन्स बिजोङाव बरायग्रोना लानाय जाबाय गोदान बोसोरनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय साफ्रोमबो नोंथांमोननि जिहेतु गिबियाव नै बिथांनिफ्राय जोङो सोंना लाग्रोनो सानबाय बिथांनि जिहेतु सिनायथि आरो नोंथाङा बबेनिफ्राय बे फैदों बेनि सायाव बुंनो थाखाय खावलायनो गोरों जाबाय खुलुमबाय गिबियावनो ट्रेक निउस 24 निसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुवाहाटी इउनिभारसिटिनि जानानै आङो गोजोननाय जासिहरग्रोबाय आङो दा बेयावहाय गुवाहाटी इउनिभारसिटि बर' सासे प्रेसिडेन्ट आङो क'क्राझारनिफ्राय फैदों दा आं बेयावहाय थार्ड सेमाव फरायगासिनो दङ मा लादों नोंथाङा आङो बर' मेजर लानानै फरायगासिनो दङ बे समाव बे जिहेतु नोंनि दैदेननायाव जिहेतु बे मुलुगसोलोंसालियाव गोबां फरायसाफोर दङ जानो हागौ बिथांमोना नैबे फरायसालियाव बेसेसो बर' स्टुडेन्ट दं दा बेवहाय टटेल जुनियरफोर दानि गोदानफोर फैनायजों आरो जों थार्ड सेमनिखौ हमफानानै लायोबा जों एबाब 200नि बारा दङ टटेल दा बिनि थासारिफोर माबायदि जेनेबा फरायनायावथ' बहुद दा जोंनियावहाय बेयाव इउनिभारसिटियावहाय सुबिदा मा दं सुबिदानि खेथ्रआव साननानै नायोबा दा जोंहा बहुत उसुबिदायावनो गोलैनानै दङखौनो होननानै बुंजायो मानो होननानै बुङोबा इउनिभारसिटियावहाय देग्लाय एडमिसन मोननाया जोंना माने हौवाफोरनिफ्राय हिन्जावफोरनि अनजिमायाहाय माने सानखोआ बांसिन जानानै फैदों माने हौवाफ्रा टटेल 12% होननानै इउनिभारसिटियाव मिन्थिनो मोन्दों गोदान एडमिसनखौ आरो बेयावहाय माने हिन्जावफोर एबा गार्लसफोरनि खेथ्रआवहाय माने 88% जानानै फैदों गोदान एडमिसना दा बेयावहाय माने थाफैनाया हस्टेलनि बेलायावनो मेन प्रब्लेमा जोंना बेयाव गोलैनानै फैदों दा बांसिनै एडमिसन मोननाया हिन्जावसाफोर जानायलाय माने हस्टेला थोआ लोमा जादों आरो दा बेनि जाउनावनो जोंनि बांसिन बर' फरायसाफ्रा बांसिनै पिजिआवहाय थानो गोनां जादों रांखावरिनि आंखाल गोलैदों आरो माखासे पिजिफ्रावहाय दैनिबो आंखाल गोलैनानै दङ हस्टेल मोनैनि थाखाय जोंहा माखासे बर' स्टुडेन्टफ्रा माने रांखावरिनि आंखालाव बांसिन गोलैदों होननानै बुंनो हायो बे समाव मा खावलायनो सानो जोंनि बर'नि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आङो बेखौनो लुगैयो जों गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय बेखौनो लुगैयो जे जाहाथे जोंनि बे इउनिभारसिटियावहाय माने इउनिभारसिटियाव नङाबाबो इउनिभारसिटिनि खाथि खाला ओनसोलावहाय माने एसटि हस्टेलनि थाखाय सुबिदा खालामनानै होयोबा बहुत मोजां जागौ होननानै आं सानो मानो होननानै बुङोबा माखासे एसटि हस्टेल बानायनानै होयोबा जोंनि फरायसाफ्रा जायफोरनाखि हस्टेलाव एडमिसन मोना बिसोरो बेवहाय थानानै एसेब्लाबो रांखावरिनि आंखालनिफ्राय बारग'नो हागोन आरो खायफा स्टुडेन्टफ्रा बेनिफ्राय रिटार्न जाफिनलाङो माखासे रांखावरिनि आंखालाव बेनिखायनो बेयाव थानानै फरायनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ बे समाव बिथांमोननि जिहेतु बे गुवाहाटी इउनिभारसिटियाव थानाय गासैबो उन्दै फरायफुबोनाय फंबाय बिनानावमोना गोबां खस्थ'नि गेजेरजोंबाबो फरायबाय दं दा बे समाव नैबे जारौनिफ्राय मिथिना लानो बिथाङा बबेनिफ्राय फैदों आं उदालगुरिनिफ्राय फैदों ओमफ्राय दायो बड' मेजर लाना फरायगासिनो MA फार्स्ट सेमिस्टार दा उसुबिदाया मा नोंहा उसुबिदाया आं हस्टेलाव थानो मोनाखै रेन्ट थादों थाबायनासो फैनो गोनां जायो गोजान जायो बे कलेजनिफ्राय इउनिभारसिटिनिफ्राय 2 किल'मिटारसो जायो 2 किल'मिटार मा उसुबिदा जायो नोंहा हयथ' थानायाव गोसोबायदि थानो मोना जेनेबा फैसानि प्रब्लेम एसे गोजानबाबो फैनो गोनां जायो दा फरायनोथ' थांखि दं आरो बेबायदि उसुबिदा जाबाय थायोब्ला नोंहा माबाफोर खहा जानो हागौ नामा फरायनायाव माबाफोर उसुबिदा जानो हागौ नामा फरायनाय हस्टेल मोनोबा मोजां जायोमोन खाथिबो जायोमोन आरो गोसोबायदि फरायनो हायो दा थानाय जानाय गोजान जायो ओमफ्राय गावनो संना जानो गोनां जायो ओमफ्राय गावनो खरसा खालामना जानो गोनां जायो फैसानि प्रब्लेम जायो बिथाङाबो बुंदों गोबां प्रब्लेम आरो नैबे बिनानावमोननिफ्रायबो माखासे बाथ्राखौ मिथिबाय थागोन बबेनिफ्राय फैदों आं उदालगुरि मा जायगा उदालगुरि हरिसिंगानि दा बेयाव नों दे फरायबाय दङ बेयाव नोङो हस्टेलाव दंना आं दा रेन्टआव थायो थायोना ओमफ्राय नोंहा माबाफोर उसुबिदाया बे रांखावरिनिनो ना जे हस्टेलाव मोनोब्ला गोबां हस्टेलाव मोनबा गोबां सहाय जागोन दा मा खावलायनो सानो जिहेतु
दैदेनगिरि बिथांमोनखौ आं दैदेनगिरि बिथांमोनसिम बेखौनो खावलायनो सानोदि हस्टेलखौ एसे थाबैनो मेरिट लिस्टखौ दिहुनना होबा मोजां जायो माने सेकेन्ड मेरिट लिस्टआबो माने थाब ओंखाराखै दा मा लागासिनो नोंलाय आं दायो MA माबा बर' मेजर आरोबाव लोगो हमबावगोन गोबां लाइमोन सिख्लाफोर दङ जों फारि फारि साफ्रोमबोनिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिजोबखागोन बबेनिफ्राय फैदों दा बे समाव नों बबेनि बिनानावा खुलुमबाय आंनि मुङा थरायना निकु कसारि आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों खाग्राबारिनिफ्राय दा बेयावथ' फरायबाय थादों गोबाङानो गोबां उसुबिदाखौ खिथादों नोंहा उसुबिदाया मा आंहाबो बेनो माने जोंबो हस्टेल मोनाखै माने फैनायाव एसे प्रब्लेम जायो आरो गोजान जायो बेनिफ्राय नोंना जोंनोबो 2 किल'मिटारसो जायो बै लंकेश्वराव थायो जोङो बेयाव थांफैयावथ' गोबां खस्थ' औ खस्थ' जायो दैनि बिदिनो जानाय लोंनाय फैसानिबो एसे बेसेसो रुम भारा लायो नोंसिना रेन्टआव जों सानै थायो माने लोगो ओमफ्राय 2000 लायो आरो सानै नों 2000 ना जानाय लोंनाय गोबां खरसा थाबावबाय थांफै खरसा थाबावबाय 2 किल'मिटाराव मालाबाथ' थाबायजोबनो हाया सामफ्रामबो मालाबा माने बोथोरनि खोथा थाबाय बासजों फैयो दा कर'नानि थाखाय माने बासखौबो बन्द' खालामनानै होदों थाबायनांगोनसो जोबोद थासारिया गाज्रि बेनि सायाव बिनानावनिफ्रायबो माखासे बाथ्रा बबेनिफ्राय फैदों बिनानावा आङो माबानिफ्राय बिजनेस चिरां दा बेयाव मा बेसेयाव माबा लागासिनो नोङो आं MA खौनो लागासिनो बर' मेजराव एबार गोदान फैनाय आरो फार्स्ट टाइम ओमफ्राय आंनाबो बिदिनो हस्टेलनि प्रब्लेम गासिबो हस्टेल दा नोंहा मा उसुबिदा थारो एकदम बिखेक उसुबिदा बे फैसानि थाखा फैसानि खोथा ना दा मा खालायनो सानो मा बुंनो सानो थाखा फैसा थानाय जानाय लोंनाय बे फैसानि प्रब्लेम नालाय एसे माने हस्टेलखौ थाब मोनोबा हस्टेलाव थाबा एसे फैसाफ्रा माबायोना जिहेतु नोंहा MA खौ कमप्लिट खालामोबा मा थांखि दं जिहेतु हारिनि थाखाय बा गावनि थाखाय हारिनि थाखायथ' जेनेबा हारिखौ मोजाङै जौगाहोनो लुगैयो आरो गावखौबो सासे जेनेबा मोजाङै गसंनानै लानो थाखाय गोजोननाय थाबाय आरो जोङो गोबां दंबावो लोगो हमबावनो नाजागोन बे समाव गोबां दङ बे गोबां सुबुङा गोबां खैफोदाव भुगिनांनानै दं मानो होनबा साफ्रोमबोनावबो मोनफा समस्या बा जेंना दङ थारैनो जेंनाफोरखौ जोङो मिथिनो नाजानि थिग আছে नैबे बिनानावनिफ्राय मिथिनोसैलाय दा बे समाव नोङो बबेनिफ्राय खुलुमबाय आंनि मुङा फोजोंथि बसुमतारी आङो चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय दा बेयाव मा लागासिनो आङो दा MSc मेथमेटिक्स खालामगासिनो ओमफ्राय दा नोंहा उसुबिदायाथ' जादोंमोन सिगाङावहाय आंबो हस्टेलखौ मोनाखैमोन ओमफ्राय दा सेकेन्ड लिस्टआव मोनबाय दा हस्टेल थानायनि उसुबिदाया आंहा गैथ'ला थेवब्लाबो जोंहा माखासे फरायसा लोगोफोर दङ बिसोरबो मोनाखै हस्टेलखौ दा जेनेबा गेदेर गोलाव सारमोनहा ST स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल मोनसे बा मोननैफोर खुलिनानै होयोबा मोजांसिन जायो मानो होनोबा जोंहा इउनिभारसिटियावहाय 88% दा बर' हिन्जाव स्टुडेन्टफ्रा दङ बेनिखायनो हस्टेलनि बिराद आंखाल जानानै दङ दा बेयाव हस्टेलाव थायोबा गोबां खरसाया खम जायो बेनिखायनो नोङो हस्टेलाव थानायखाय बे मिथिगौ आरो नैबे खाथियाव थानाय बिनानावाबो हयथ' माबाफोर जेंनायाव भुगिना नांगौ दं सेम प्रब्लेम दा नोंबो रेन्टआव दं आं हस्टेलाव मोनबाय सेकेन्ड लिस्टआव मोनदों दा हस्टेलाव मोनोब्ला बेसेबां सुबिदा जायो बहुत सुबिदा माने खम फैसायावनो जायो मान्थलि 1000 फोरावनो जालाङो जानाय थानाय जोंना सब बुक्स बिदि प्रेक्टिकेलाव बहुत खरसा जायोना माने एक्सट्रा खरसनि थाखाय बहुत एभेलेबल मोनहैयो आरो जोंना PGआव थाबाथाय 5000 4000 बिदि होनांगौ बिदिब्ला मा लादों नोङो मा आंना बटानि MSc फार्स्ट टाइम जोबबा मा खालामनो सानदों आं नेक्स्ट बिदि ट्राइ खालामगोन PhD बा आरो बेलेगै बर' समाजनि थाखाय माबाफोर मावनो थांखि दं बिदिनो मावलांगोन गावनि एमनि गेजेरजोंनो आं जिखिनि मावनो हायो बिदि गोजोननाय थाबाय बे समाव आरो माखासे बिनानावमोन दंबावो बिनानावमोनखौ साफ्रोमबोखौबो जोङो हयथ' बिथांमोननि सुखु दुखुखौ मिथिना लानाया जोंनि गोनांथि थारैनो बे फरायनाय समाव गोबां जेंनाजों जों मोगा मोगि जानो गोनां थार जेंना आरो दुखुखौ जोङो बुंथिलायनांगोन फोरमायलायनांगोन थारैनो होमब्लासो जों मिथिलायगोन बेनिखायनो जों जेंना जेथोफोरखौ जिहेथु गोसो सिङाव लायाबासिनो खुला खुलि बुंनांगोन आरोखि बे समाव बिनानावा जोबोद नायनोबो समायनाखा थारैनो बे बिनानावनिफ्राय माखासे मोजां बाथ्राखौ आं मोनगोन बेखौ आसा खालामदों बिनानावा बबेनि खुलुमबाय आंनि मुङा मामनि मोसाहारि आं बाक्सा जिल्लानिफ्राय फैदों दा मा लागासिनो आङो बड' मेजर फार्स्ट सेम ना दा नोंहा मायाव थायो आङो हस्टेलाव थायो जोबोद मोजां थारैनो बिनानावखौ आं बेबायदिनो सुबिदायाव दं सानखादोंमोन दा बे समाव दा हस्टेल मोनाखै बे हस्टेल मोनिफोरनि थाखाय नों हस्टेल मोनदों जोबोद सुबिदा जादों आरो न'खरनि थाखा फैसानि थाखायबो सुबिदा जादों दा हस्टेल मोनिफोरनि थाखाय दा मा खालायनो सानो आं बेखौनो खावलायनो सानो जे माने हस्टेलखौ माने सेकेन्ड मेरिट लिस्टआव माने सानै ना माखौल' होग्रोदों
माने बुहुत जोनानो माने सिख्ला हिन्जावसाफोर गोजा जायो इउनिभारसिटियाव ओमफ्राय बयस हस्टेलनाथ' बुंनो थाङोबा गासिबो मोनखाजोबो गार्लस हस्टेलनासो प्रब्लेम जायो बे हस्टेलखौ थाबैनो दिहुनना होयो हस्टेल गोदान दिहुननाया खागासिनो खानायालाय ओमफ्राय माने दोनथ'वाखै बेयाव माने गासिबो जुदि मोनजोबोबा मोजां जायो आरो गोदान बानायगासिनो आरो मा थांखि दं नोंहा उनाव साख्रि लानाय आङो माने बिदि नेट स्लाइडखौ ट्राइ खालामगोन आरो समाजनि माबा मोनसे खामानि नायलांसै बिनानावा मिनि बाथ्राखौ बुंदों थारैनो बिनानावा सुबिदायाव दं आरो बैसागु बोथोरबो बयनिबो मोखां मोसाहां रंजा खुसि समायना बोथोरजों मिलायनाय समायना गाबजों मिलायनाय सोमखोर समायना दंफां सिङाव थानानै दिनैनि बे सावरायनायखौ जोबोद गोजोननाय मोन्दों साफ्रोमबोनि जेंना दङब्लाबो बैसागु बोथोरखाय हयथ' बयनिबो गोसोआव एसे रंजा मोननायखौ आं मोन्दों दा बे समाव बेनो जादोंमोन गुवाहाटि मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसाफोरनि थाखाय थासारिया गोबां जेंना आरो उसुबिदा थारैनो बिथांमोना फोरमायदों दा नैबेयाव जोबथारनायाव बिथांनिफ्रायबो माखासे बाथ्राखौ मिथिगोन बिथाङाबो हयथ' बिथांनिफ्रायबो माखासे बाथ्रा फरायग्राफोरनिफ्राय थिग আছে गोबां खोथा जों मिथिबावनो नाजागोन फंबायमोना ओरै फैजागोन बिथांमोना बबेनिफ्राय फैदों बिथांमोना मा थांखि दं बे समाव जोङो गुवाहाटि इउनिभारसिटिनि फरायसाफोरखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों फंबायमोनखौ रोजा साबायखर थाबाय बे समाव लोगो मोननायनि थाखाय बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय बयनिसिमबो दा बे समाव फंबायखौनो लाग्रोनि फंबाया बबेनिफ्राय आङो बेयावनो थाखायो गुवाहाटियावनो फरायो आरो बेयावनो फरायो ओमफ्राय दा नोङो बेयावनो फरायो बे हिसाबै जायगाया नोंना बबे मेन जायगा आंना उदालगुरि दा मा लागासिनो दायो आङो बड'आवहाय एम ए खालामगासिनो नोंहा हस्टेलाव थायो ना रेन्टआव हस्टेलाव थायो आं हस्टेलाव दा गोबां हस्टेलाव थानाया सुबिदा माबायदि नोंसिना बिदिनोसै हस्टेलाव रुल थायो आरो बे रुलखौ माने फालिनांगौ जायो दा माबायदि मोन्दों नों हस्टेलाव मोजां मोनदों आरो फार्स्ट टाइमाव एसे खस्थ' मोनो ओमफ्राय सिनियर जाबाथाय मोजां बहुत गालांबाय माने दायोथ' बिराद मोजाङानो गोजोन थाबाय नै फंबाया बबेनि आं उदालगुरि रौतानि दा मा लागासिनो बेयाव आङो माने बिए खालामदों बिनि सायावसो आङो कचिं लाबाय थादों दा नोङो मायाव थायो रेन्ट आङो जुर'थिं थायो माने ओइथिंजाय सिरियाखाना खाथियाव थायो आरो माबा हस्टेलाव आं पिजि थायो दा बे समाव नोंनि थांफैनाया माबायदि सुबिदा बेयाव फरायनानै नों माबायदि मोन्दों ओरैनोथ' माने गभर्नमेन्ट कलेजावबो फरायोमोन गोदो दा माने बिनिफ्राय गभर्नमेन्टआव जाहैबाय टिचारफ्रा माने इसेबां बुरजा स्टुडेन्टआव फरायस्लाबनो जायाना माने सोर सासेखौ फोरोंनो जायो बिदि बेखायनो आं प्राइभेटआव लाफेरनाय जादों आरो बेयाव ओरैनो दा मोजाङानो प्राइभेट हिसाबै जोबथारनायाव बे फंबायनिफ्राय माखासे बाथ्रा बबेनिफ्राय फैदों आं उदालगुरि नाम्बार 1 भेरगाव गामिया ओमफ्राय बेवहाय आङो एम.कम खालामगासिनो दं दायो थानाया आङो 85 बयस हस्टेलाव थायो बेयाव नोंनि फरायनानै नोंनि साननाय बायदि माबोरै जागोन बायदि सानदों बे ओरैनोथ' बाव एडमिसन लाफैनाया गोबां सिमां लानानै फैदों दा जिबायदि मास्टारफोरजों इन्टारेक्सनाव थानाय बिसोरनि फोरोंनाय आरो मुलुगसोलोंसालि हिसाबै जाबायदि फेसिलिटि दङ बेफोर फेसिलिटिखौ जुदि आङो मोजाङै इउटिलाइज खालामलाङोबा इयुनाव आंखौ गोबां मदद खालामगोन होननानै आं सानो आरो जाहाथे इयाव जोंहा फरायसा आफाद दङ बर' फरायसा आफाद दङ बेनि दालाइ आफादाव बे गोबां खामानि मावो आदामोनाबो ओमफ्राय बिसोरजों जगाजग थानानै जुदि आं खामानि मावलांबाय थायोबा इयुनाव आंनि गोबां खामानि होगोन होननानै आं सानो गोजोननाय थाबाय बे समाव बे जिहेतु फरायसालियाव गोबां सुबिदाफोरा दं साननाय बायदि जानो हागोन बेयाव फोरोंनाय फारसेनिफ्रायबो नांगौ बायदि दंजोबो गोजोननाय थाबाय बेनोमोन जोंनि गुवाहाटि इउनिभारसिटियाव फरायफुबाय थानाय बर' लाइमोनफोरनि जिहेतु थासारि बा सुखु दुखु जेंना मा जेंनायाव बिथांमोना भुगिनानै दं थारैनो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ बिथांमोना खावलायदों जे थाबैनो जोंनि बर' बा एसटि फोरनि समस्यानि सायाव जाहाथे बेबस्था लायो बे बेबस्थाखौ बिथांमोना गावसोरनि खुगानिफ्रायनो खावलायदों गोबां खस्थ'जों बिथांमोना बर' हारिनि बा जातिनि बा गावनि थांना थानायनि मिजिं लानानै बे फरायसालियाव फैदों थारैनो बे मिजिङा बिथांमोननि फैमाल जायाथों बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि समाज सिबियारि दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे बिथांमोननि बर'नि जिहेतु फैबाय थानाय इयुन जोलैनि जे सिमां
बा इयुन जोलैया मावनो लानाय बर' समाजनि खामानि बेफोराव बिथांमोना थारैनो मदद होगोन बेनिखायनो जोङो नैबे समाव थासारिनि सायाव नोंथांमोननो फंनैसोबाबो मिथिहोबाय बेखिनि मिथिहोनायनिफ्राय दा सम जोङो प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि अरुण ब्रह्मनि जानानै खावलायबाय आरो बिनिफ्राय आं बिदाय लाबाय गोजोन्थों।